आंनि गोसो गोनो गोथो नों दाजा खुगाजों फोरमायनो नों नाजा बेले बेजे साननायखौ नों दाला नोंनि सेराव बियो बेसेन गैया गुलि गुलि बिखा बिखा खामलाङो नुजाफैनाय खोमोरलांदों नेनानै जेब्लाबो गावबाव आं नोंनो सिमां रायजोनि मोदायजो आंनि गोसो गोनो गोथो नों दाजा खुगाजों फोरमायनो नों नाजा सोरगिदिं दङ अननायनि बोथोरा जानगारो लांनो लामायाबो गैया सोरगिदिं दङ अननायनि लैथोआ जानगारो लांनो लामायाबो गैया नाया नाया नंब्लाबो मेगननि गोरोन्थि आं जेबो मिथिया अरायबो सान मोना नोंनि महरा सिमाङावबो आंखौ मानहोगारा गुलि बिखा बिखा खामलाङो नुजाफैनाय खोमोरलांदों नेनानै जेब्लाबो दङ नोंनो सिमां रायजोनि मोदायजो आंनि गोसो गोनो गोथो नों दाजा खुगाजों फोरमायनो नों नाजा नोंखौ मोननानै थांखि मोनबाय आं गिदिंना सफैबाय हान्थियारि गोसो नोंखौ मोनना दिनै थांखि मोनबाय आङो गिदिंना सफैबाय हान्थियारि गोसो नोंनि आगानजोंसो आगान सुरलांफायो आंनि पागला गोसो नोंखौल' हास्थायो आंनि गोसो गोनो गोथो नों दाजा खुगाजों फोरमायनो नों नाजा For everybody. जों अनलाजों दाउजों संनो रोंदोंना आगैनो नोंथुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नोंथुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो हाबाब सना लेखा फरा रोंनायजोंल' जाया दानि रोंनोबो मावनो दांनोबो सोलोंथारा जावा मोदोमफ्रु मोदोमलायनाय संनाय बुसायनो जानो संनाय दैल'
साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नों हिन्जावनि फिसाया मालायनिखा रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हिन्जावनि फिसाया मालायनिखा रादाय खानानै जानांगौखा हौवानि न'खरखौ सिबिनांगौखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि मेहेरखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि मेहेरखा Triple takedown. Thanks. Resources here. Need equipment. Resources here. Restoring people, everybody. बान्दो गैयै बिलाइ रुगुं खुरो गोथों जायाबोला गुबुना दुसिनो खाबु मोनो Resources here. बान्दो गैयै Resources बिलाइ here. रुगुं खुरो गोथों जायाबोला गुबुना दुसिनो खाबु मोनो साननानै नायदोना नों गावखौनो आसार बिसार सम बारोबोला थालांगोन जोंनि संसार सम बारोबोला थालांगोन जोंनि संसार सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबाय Thanks. खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो